बिनि सायाव जों जोबोद सिरियासलि खामानि मावगासिनो दङ। आं फोथायो जे बिथांमोननि केसआवबो जों साक्सेस जागोन आरो दिनै आसाम सरकारखौबो जों खोब सिरियासलि बे बिथिङाव जोङो सावरायबाय थादों। राइट केन्द्र सरकारजोंबो जों सावरायगासिनो दङ। ओंखायनो आंहा फोथायनाय दङ बियो जेसेबां हायो थाबनो बे प्रब्लेमा रिजल्भ जागोन। थामथि बर' गोरोबथानि ब्रैथि एकर्ड डे फालिनाय आरो बे एकर्ड डे फालिनायाव दिनै जों बयबो बाहागो लादों। BTR ओनसोलनि गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हाबाफारिजों बेखौ सेलेब्रेट खालामदों आरो गुबैयै बे BTR गोरोबथाया साक्सेसफुल मोनसे गोरोबथा होननानै जोंल' नङा बाहेरनि मानसिफ्रा बुंनो नागिरो। मानोना गोजोना जेरैबायदि गोरोबथानि उनाव फैदों बेखौ नुनानै बयबो मोजां मोनदों आरो जोंनिबो जि थांखिमोन जे बे गोरोबथानि गेजेरजों एबसुनि मुभमेन्ट NDPनि जि सिजफायार जानानै गोलाव सम सावरायबाय थानाय UBPOआ दाबिनाय बे गासैबो जाफुंसारनांगौ। दा बे गासैबो जाफुंसार महर मोनबाय। जिखिनि दफाफोर इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ लासै लासैनो जों खामानि मावगोन। दा जोंनि थांखिया जाबाय गेरेमसा बर' माहारि दानाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि जोंनो हाबाफारिखौ लांदों बे हाबाफारिखौनो लानानै जों आवगायगासिनो दङ। दा नंखायनो गिबि गोरोबथायाव जिखिनि मोनबाय, नैथि गोरोबथायाव जिखिनि मोनबाय, थामथि गोरोबथायाव जिखिनिखौ मोनबाय, बे गासैखौबो लानानै बुहुमाव बर' माहारिखौ गावनि राव थुनलाइ हारिमु सिनायथि थामोनथा आरो जोंनि सोदोमस्रिखौ जौगाहोनो थाखाय जोङो खामानि मावलांबाय थादों। बिनि सायाव जों जोबोद सिरियासलि खामानि मावगासिनो दङ। आं फोथायो जे बिथांमोननि केसआवबो जों साक्सेस जागोन आरो दिनै आसाम सरकारखौबो जों खोब सिरियासलि बे बिथिङाव जोङो सावरायबाय थादों। राइट केन्द्र सरकारजोंबो जों सावरायगासिनो दङ। ओंखायनो आंहा फोथायनाय दङ बियो जेसेबां हायो थाबनो बे प्रब्लेमा रिजल्भ जागोन।